Hello everyone, लोगोफोर नै खुलुमबाय लोगोफोर नै जों दुब्लि गेजेराव माइ हागासिनो दाखालिनि आद्रा थानायखौ जोङो दिनै हाफैबाय आरो मोनबाय नालाय हाफैबाय नै जोंना दुब्लियावनो ओंखाम ओंख्रि लाबोखाबाय बेयावनो जानोसै दा न'आव थांला न'आबो गोजान नालाय नानियाबो नै दिनै सानदे नालाय फैफाबाय आरोना बे माइयानो हानाय जायाखै ओंखाम जानो दावराव नालाय गथ'आ ओइ गथ' नायलाय नै दख'ना सोंथेनायाबो बिरलाबायोसै हागासिनो जों लोगोफोर सानजौफु जाबाय नानै दसे जिरायनोसैलाय आरोना ओंखाम ओंख्रि लाबोफाबाय बाहायनो जानो होननानै थांबाय थाला न'आव दा थांखोलाय फैखोलाय बालाय थांगौ मानि 1 घन्टा 1.5 घन्टा लाखायो न'आव थांबा आरो फैफिनबायना गगा मोननायाबो हामला थेवबो उफाय गैया हासोमनांगौ जाबाय आङो गस्ला जिला गानलायनानै दुब्लि गेजेरनिफ्राय जानला मोनलासोखा मेमब्रा मेमथानो नायदो देलायनोबो टाइम मोना जि हाखु दाखु खालामनानै दालि ओंख्रि मैथा बाथोन लाबोबाय लोगोफोर दा गुमा गोथाव मोनोबा सावनानै सिफ्लेनानै जानोसै आरोना बानलु दुन्दिया लाबोखानाय नै मोनहांबायबो गुमा गोथाव माबैसे दङ माबैसे मोनखो गुमा गोथाव जाग्राया नै गुमा गोथाव जाग्राया ओइ नायलाय नै दंजोबो नै गुमा गोथाव जाग्रा नायलाय निउ इयारनि पार्टि बायदि जोंना लोगोफोर मिरामिसनिनो निउ इयारनि बायदि दुब्लियाव पिकनिक जानाय बायदि जोंहा बोराय बुरै जानोसै आरोना फिसाखौ लानानै दिनै सानदे नालाय लेखाबो फरायासै खारफा बोथारलाय दुस्थ' गथ'आ बियो मेंबाय गथ' दाथेजोब्बाय नालाय रायलायनानै जालायलांला आंखौ फिसाजोआ मिनिबाय नै दाना माबा मिथाइ थफ्ला बख'लायबाय बेखौबो जानो बियो बेखौबो जानो बियो ओमफ्राय जेबो मावाखै मानसिया माइबो फोथासेबो हायाखै बियो ओइ जानोसो फैदों नामा नोंलाय दुब्लियावलाय बोराया एन्जर बासा नागिरगासिनो लोगोफोर गुमा गोथाव एन्जर जानो मोनबासो समायो दाबायदियाव माइ हानायाव ना नै लोगोफोर आं माइ हाबाय थानायाव मा मोनदों नाय सोर थायो बाहाय मा दं नायनि दै माथो लांदांसोलाय जेबो गैया नै बिथिं थांबाय बे साला नुवाखै माबायदि थायो बिसोरो नै गांसो बोजोबनाय गासिबो नायदो नै ओरैजाय आरो नै हाग्राखौ माबायदि माइखौ माबायदि रोगाजोबो नालाय बिसोरनो अरफ्लेजोब्बाय नै नुवाखै ओमफ्राय खालामजोबो बिसोरो साला माइफोरखौ ओरैनो माइ गैया जोंहा ओरै दंखाथारो बिसोर ओरै हाग्रायाव एन्जर फान लाबोनांगौमोन जोङो नायदो बे दंखाथारो बे नै लोगोफोर बे सिङाव एनाकन्दा दङनो नै एनाकन्दा नै एनाकन्दा थांग्रा लामाया ब्लं ब्लंखा नुदोंना लोगोफोर बारा गोबाव थाजाया बाहाय थु सानजौफु थाम्फै जालाबायगोन नै लोगोफोर मामि मोना दसे जिरायनानै माबालाय माइ हाफिनबाय जों दिनै दुब्लियाव ओंखाम जागोन दा मोनाबासो थांगोन ओमफ्राय लोगोफोर जाबाय नै लोगोफोर जोंहा दाना जानायनि बारि जाबाय सानजौफु जाबाय नालाय दुब्लि गेजेरावनो निउ इयारनि पार्टि बायदि एडभान्स निउ इयार लोगोफोर नै जेबो गैया मैथा फिथाइ बाथोन फान्थाव भाजा ओमफ्राय दालि आरोखि ना दालि जहल नै नानियाबो बिफायाबो नै जानो नागिरबाय बिफाया मोखां देखायनो होआ लाजियोनो लोगोफोर नैबेयाव जलफि दंबावो दा थांसै जलफि बाथोन जानानै थांसै आरोना नै बानलु बोरदोनबो लाबोखादों लोगोफोर माखौ नै बिफानि ना गोरान बाथोनखौ जानोनो हरथ' आं ना गोरान जानो मोजां मोना लोगोफोर ओंखायनो नै आंना एक्सट्रा मैथा गोजा बेना मैथाजों ना गोरानजों आरोखि न'नि ना नायलाय बियो दाफै होननायखौ फैफानानै जा डिस्टार्ब खालामफैबाय थायो केमेरा खालामनो भिडिअ खालामनो दावराव जाबाय थायो लोगोफोर नै मोनजोब्बाय नालाय एकदम हागासिनो आरोना जोङोबो न'आवबो थांनो बालायलायो ओंखायनो दिनै ओंखाम लाबोफाबाय आरोना लोगोफोर दुब्लियावनो जानोसै होननानै
जाबाय थानोसै लोगोफोर बिदिबा नै आं दालि जहल मैथा बाथोन होननानै खुदै मन'जोब्बायसो जाखांनानै रायलायफिनसै नों जिरायला नामा मा बानायदों नोङो नै लोगोफोर नायलाय नौटंकी ज़्यादा नौटंकी हो गई हो तुम इसको क्यों काट रही हो तुम किसके लिए ये तो धान नहीं है ना गाय के लिए अच्छा ठीक है जमा करो इधर बहुत ज़्यादा काट लिया ना हम लोग रेस्ट कर रहे हो दोस्तों खाना खा के लंच करके थोड़ा सा रेस्ट ले रही हूँ हम लोग बाद में और हम बाद में धान काटेंगे वेदर भी इतना गर्मी हो रहा है ना इसलिए आ जाओ हाथ काट लेगा तुमको नहीं आता है ये सब करना आ जाओ मुझे आता है कैसे आता है तो आता है मुझे ठीक है ना होले बेलासिबाय लोगोफोर जोंबो नै हाखांबाय एसे गाबोननि थाखाय हानो दोनथ'लायबाय आरोना लोगोफोर नै नानिया माइ हाना नायनोनो ओमफ्राय बिफाया बेखौनो एसे सोलोंना नायदों आरोना एसे हानो एसे दंबावो नालाय खनासे बेखौ हानो सोलोंदों आरोना नानिखौ नै थफ्ला थफ्लि जुजोब्बाय आङो लोगोफोर गाबोन फैफिनसैलाय लोगोफोर दिनैनि थाखाय जोङो बेखिनिल' हानानै थांसै मोनाबायबो ना लोगोफोर नै अबस्था गैला मोदोम सोदोम जोजोब्बाय आरो दा दुगैहैनांसिगोन ना गगायाबो बारा जाथारबाय एकदमबारे मोनाहालांनायखाय दा दै गुसु दुगैनानै होबाबो बांसिन जाबावसिगोन लोगोफोर आंनि जेबो खालामनायनि जेबो रिजनथ' गैयामोन भिडिअ खालामनायनि जेबो रिजनथ' गैयामोन लोगोफोर थेवबो जोंनि माइ हानायखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामफिनसैलाय साननानैहाय आं भिडिअ खालामनाय जादों आरोना लोगोफोर नायनोबा बांसिनबाबो नायलांथ'दो लोगोफोर आंनि भिडिअखौ बेखौनो नायसाबलाबायदो आरोना लोगोफोर आं दिनै भिडिअखौ लोगोफोर आं बेहायनो फोजोबथ'नो नागिरबाय दे लोगोफोर मानो होनबा बिराद गोबावबो जाबायना नै न'आव थांनांसिगौ मोनागुलायबाय नानियाबो दा नै मोनाबाय दुगैनांगौ लोमजागोन मागोन ना लोगोफोर आं बांद्राय भिडिअ खालामबाय थाला दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'नाय जाबाय दे लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामलांदो लाइक आरो कमेन्ट खालामहरदो दे लोगोफोर माबायदि मोनखो भिडिअखौ आंनो खोन्थाहरदो कमेन्टआव आरो आंजों गोदान लोगो जाहरबानो जाबाय लोगोफोर दे नै फैगौ गाबोन फैफिनसैलाय आरो लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै दे लोगोफोर लाभ इउ बाय बाय लोगोफोर